Ini saase IM nalai ang mahane message hone nagirteng je जोंनि BTC नि गेजेराव गोबां जाति जनगोष्ठी सार्भाइभ खालामगासिनो दङ ओंखायनो जों गासिबो जाति जनगोष्ठी जौ जानानै मोनसे मोजां बिटिआर बानायनांगोन ओंखायनो दा बेलासियाव कलिकाता बडलेण्ड हाउसआव साननै बे हाबाफारिखौ जों फालिदों ओमफ्राय बे माने प्रत्येक जाति जनगोष्ठीनि कालचारेल ट्रेडिशनेल नृत्य कला गोष्ठी लानानै जाय टीमा जे बाहागो लादों ओंखायनो आं दिनैहाय बिराद मोजां मोनदों आरो आनन्दित जाबाय मानगोनां बिटिआरनि चिफ प्रमोद बर'नि दैदेननायाव जाय साननै प्रग्रामनि बे हाबाफारि जागासिनो दङ आं माने सत्ति गर्बित आरो आं आसा खालामो फैगौ समाव एरैबायदि प्रग्रामा बे माने एरैबायदि हाबाफारि जाहाथे गोबां गोबां जायगायाव जों बिटिआर गभर्नमेन्ट जाहाथे फालिनो हायो आरो मोनसे गोनां खोथा जोंनि माने मा होनो आसाम आरो बेंगलाव गोबां बर' मानसि सार्भाइभ खालामगासिनो दङ बिथांमोना एरैबायदि मन्च दाबो मोनाखै ओंखायनो फार्स्ट टाइम आसाम बेंगल वेस्ट बेंगलाव बडलेण्ड हाउसआव जे माबा बैसागु फालिनाय उत्सव माने जागासिनो दङ माने बुरजा मानसि बर' जनगोष्ठीनि बेहाय बाहागो लादों बिथांमोनाबो बिराद आनन्दित मोनदों आरो बिथांमोनाबो उत्साहित जादों आरो जोंनो बिटिआर गभर्नमेन्टखौ प्रशंसा खालामदों जे बिटिआर गभर्नमेन्टनि दैदेननायाव एरैबायदि गिदिर प्रग्रामा बडलेण्ड हाउसआव जागासिनो दङ आं इएम जोंनि मानगोनां इएम दङ कालचारेल इएमनि दावबैसा बर' बेबो माने बिराद माने दायित्व लानानै बे प्रग्रामखौ साक्सेसफुल खालामनो थाखाय सेस्था खालामदों आं हारसिं नङा जों टीम मोनसे टीम माने बे प्रग्रामखौ एरेन्ज खालामदों आरो बेंगलि राजबंशी बर' एसामिस आदिबासी गार' प्रत्येक कालचारजों बाहागो लादों ओंखायनो मोनसे मेसेज हरथायाव थांगोन जे बिटिआर खालि बर'नि थाखाय सिन्था खालामाखै गभर्नमेन्टआ बिटिआर गभर्नमेन्टआ प्रत्येक जाति जनगोष्ठीनि थाखाय सिन्था खालामदों ओंखायनो प्रत्येक जाति जनगोष्ठीनि कालचारेल ट्रेडिशना बे हाबाफारियाव माने प्रदर्शन खालामगासिनो दङ कमप्लिट जोंनि बिटिआरनि मानसिफोरा फैगासिनो दङ आरो दिनैबो फैदो मैयाबो फैनो दङ दा मोसानाय दङ मोजांहाय मोसानो थाखायनो बैसागि बिदायनि थाखायनो जों कमप्लिट रायजोफोर जमा जानानै इयाव MCLA EM स्पिकार आसामनि स्पिकार आरो डेपुटि चिफ सब फैदोंमोन इयाव फैनानै दाबो दं बहुत मानसि दङ दा चिफआ थांबाय खिन्थु थांनायनि उनावबो दा प्रग्रामा सोलिगासिनो दङ बिनि थाखायनो कमप्लिट रायजोफोरा इन्जय खालामगासिनो दङ गुबुन हारिनि मानसिफोराबो फैनानै इयाव जगदान खालामदो बिनि थाखायनो आं सब मानसिफोरखौनो आंनिफ्राय खावलायबाय जे मोजाङै थानायनि बाथ्राखौ खोन्थाबाय आरो बोसोरसे बैसागनिफ्राय बैसाग जों मोजां थायो बिनि थाखायनो खमदो रायजो राजाफोरखौ आं खावलायो खुलुमबाय आं गोजोननाय फैदों कलकातानि बडलेण्ड हाउसआव साननैनि हाबाफारि लानानै रंजालि बैसागु बिदाय फोरबो फालिनाय जादों दिनै जोबथा सान आं गोजोननाय फैदों आरो साबायखर बावनो सानदों बिटिआर सरकारनि जोंनि मुरब्बी चिफ प्रमोद बर' सारखौ बड'फानि मोनसे सिमां दंमोन बुहुमनि खना खनला थानाय बर' हारिफोरखौ जयै लानानै मोनसे रायजो खुंनायनि मोनसे सिमां दंमोन थिग बेबायदिनो थांनाय 9-10 एप्रिलाव दिल्लीयावबो बैसागु रंजालि बैसागु फोरबो खुंनाय जादोंमोन दिल्लीनि थागिबि बर'फोरजों लानानै बे फोरबोखौ फालिदों आरो दा कलकातायावबो बेंगलनि बर'फोरखौ लानानै बे फोरबोखौ फालिदों दा बे जोंनि थाखाय बिराद गोजोनथाव बड'फानि मोनसे सिमां बे सिमांखौ जाफुंहोनाया जाबाय जों थांना थानाय सुबुङानो खालामनांगोन आरो बड'फाया जाबाय बर' हारिनि जोङो हारिखौ दिनैसिम बे अबस्थायाव लाबोनाया जों गासिबो गिबियाव जों दोननांगोन बड'फायानो जोंखौ बे बर' हारिखौ बे अबस्थायाव दोनफैदों बेनिखायनो बड'फानि बे सिमां बे बर' हारिखौ जयै लानानै आवगायलांनाय सिमां बे सिमांखौ जाफुंहोनायाव बिटिआर सरकार आरो कलकातानि बड' एस'सिएशनजों जथायजों खुंनाय बे रंजालि फोरबो बिदाय बे फोरबो बिदायाव फैनानै गोजोननाय फैदों आरो बेबादि मोनसे मेसेज फैदों आं मिथिनो मोना गोजोनदों दाब माने गुबुन स्टेटनिफ्राय मोनसे खावलायदों बेबादि आफादा बोसोरफ्रोमबो जायोब्ला जोंनावबो बे आफादखौ बे रंजालि बैसागु फोरबोखौ खुंनांगौ होननाय बेबादि खावलायनायखौ जों मिथिनो मोनदों बेखौ मिथिनानै आं गोजोनदों जे बड'फानि मोनसे सिमाङा वान स्टेप मोनसे जों आवगायनो हादों आरो बेखौ गासिबो बर' हारियानो बे खामानिखौ मावनांगोन बिटिआर गभर्नमेन्ट आरो कलकाता बर' एस'सिएशननि जथायै खुंनाय बे बैसागु फोरबो बिदाय बे हाबाफारियाव जोङो बर' थुनलाइ आफादनि जानानै बाहागो लाफैदों जोबोरैनो गोजोननाय मोनदों जिहेथु बेवहाय मोनसे बेबादि हाबाफारि नांगौ
जिहेतु बेंगलावबो बर'फोर दङ बेंगलनि बर'फोरखौ लानानै सुदुर बिटिआरनिफ्राय फैनानै बे कलकातायाव बेबायदि हाबाफारि लानाया जोबोद मोजां जादों आरो जों बर' थुनलाइ आफादनिफ्राय बेखौ बरायो बेजों बे हारिमु आफादनि गेजेरजों हारिमु बैसागु बिदाय फोरबोनि गेजेरजों अनलायनाय फैगोन गावजों गाव फोथायलायनाय फैगोन बन्धुत्व मोनसे माने माबा फैगोन बेखौ जों बर' थुनलाइ आफादनिफ्राय जों आसा फालियो नोंथाङा सरखारि साख्रि नागिरदोंना नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरखारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससि बेंक पिअ बेंक क्लार्क बेंक एसअ इउपिएससि एफएससि डिफेन्स रेलवे स्टेट इन्सुरेन्स एएअ एडिअ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरखारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससि जिडिनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों बारा नङा गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन बे सोलोंसालिया क'क्राझार बरपेटा रड गवालपारा आरो बङाइगावआवबो दं क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70020261133 9101 536360 70020261133 9101536360